Jotono sari kaham tei jotono khunumkha ang Bishnu Jamatia naroni bagai haini hai kaisa onek din pore video matomoni video ke amo hai abo jotoni sago ngomono to khana amo ke ani sago ni umma hai thanga mane ani takhu buko abo khawjagi thangka ke jotoni wonu khawjagi mane haini bagai जों फाइनाली वार्निंग रलायसिनाय बा वार्निंग रमनि हाय जों हायद्राबाद तिप्रासा थानसा टीम नि बिसिङाव जों आमनो मासालायो যারা বইনে বহै বসা যেকোনো ননো হাरै যদি সে হায়দ্রাবাদ তৈ ফাইকা হাंके सिजागला हांके सप्रागै एकदम थैथिथिके तावगै पुलिस स्टेशन दावै रनाय मिया कायसा महायनि गथना आङै थांखा खरकसा चला बहायबो सागोनांनो दो तीनजनानो नागै आबो कागै रखा बुमुं बिजय जमातिया बुफानिके चाकु जमातिया बुमानि मुं कान्दारानि जमातिया पारा हिंके थाइफ्लर हाथाय बहिबसा बा बसायनाफोर खारैतो वान सगलाय जाक दै जोङो हायद्राबाद र ओमफ्राय के खार फायला हांके जों ओ ब्रकनो जदि से केस माका हांके नाइटो दिखलायै सप्रागै पुलिस स्टेशन दाय रनाय के और साथे साथे गार्जियन दगो फायै माना फायनाय गार्जियन दगो फायनि नांनाय हागेसे जोङो सामनो सक्सेस खायमाना के आबनो सानानो सुगो मेया द जे आनि ततनि उसाजो नोंथांमोननि नोंथांखा के आं बिजय नि फटो रग रयनो के नरक जत सिनिगै नार बायदि ओमता हायकम रगनो बासे बायदि नरक जत न गुरै रग खास खायो तमनि के बायरेयाव फायला हांके ब्लाइन आनन्द सौके मासानाय हाया जों बायरेयाव फाय तमानि फाय जों बाहायनो नखं हखं खायजाबा बहायबो सानो परा रनानि राव रां शट बा नखं चालाबनि शट हानि बागैसि जों मा फायो हाय तंथगै फायमनि या के बाक्सा के हाय तंथगै फायै बोरै रावनो बान्दायना होगै थोसा खाया काय रबाय अमो हाय राव गोबां मान पायखा सिचुएसन नङै थांजा हायनि बागै जों ताबो 2 बोसोर कमप्लीट लायखा जों तिप्रासा थानसा हायद्राबाद एनजिओ टीम नि खालायमनि बेलायनि गाहाम ताबो जरा आंबो दयबुवा एक बोसोर 4 मास रं थांखा और जयनिं मनि ताबो जरा गाहाम न चलै तंगो गथै राव अंका अंके तो जों लावरि साइराव के र गलाय रलिया जों नाव र लायखा बिसा मसा खांनाय फनो के लंसा अंके बोसों रां फैसा फनो ग्रुप नि होते के सुबा लायो ट्रिटमेंट दक खायदो रायो मुता के ब्लाइनो गाहाम अंके सिनि तिप्रासा रंनो अपनो कोयना मुसुगो सिनि तिप्रा हास्तिनि लोकरकनो जेकुनो न प्रॉब्लम खांके माने बुसाबुति फन खारितो बजा खांके तेसिनि आं सामनि हाय पुलिस एफआईआर फन नांनाय हाय केबा लोकस लौदरिनि जा चिनियो एप्लीकेशन सुइजाके बा बनि रिपोर्ट सुइजाके स्टाम्प दग जाखंके सागो के प्लस फायोनि नांनाय अमो हायके जों तो सामनो सक्सेस खायमना इनके नरो जतनो सपोर्ट खायदि जोंनो केसे जों सामंबो खायै जामना सपोर्ट माकेसे जों तेसे सामं खायथावो abono azoto lokoron thani kasarmu ge laso amno nukosnai burai rogno nkhas বাইরেও ফাই আনন্দ ko matong phane amo hake ke bata busidi belaine kosto tamani ke boinise thanio si samung khayani non sabor saba nonor chara kharai tongne ba boi samung khaya ke nonor chara ya saksa salnai chara onu to khangke chalaro boima oino kaha chala haya chalaro boima jakangke koyekdin use khaijagai haino chokrai rok jai khibijake payon haini bagai joto sini tipa hastini buri rok no ma koyo khas khai omtai rok ke bande sogde rongjak bai ke chalaro bai ta phaibai jadi ke ang final sini TTJS ni chairman vice chairman awhai working president rok ni number roi rok nai rok je kono problem khangke o number call khai mano je
norok solution bu manai chini Hyderabad Tripura Tangsa Hyderabad ni team ni bisingte asuk no hambai jotto no